खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी 10,000निबो बारा मुलाम्फागिरि आरो रायजो राजानि नुजाथिनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जानानै थाङो। दिनै गरेसराव मुलाम्फा मोनग्राफोरनि लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि लादों। बिटिआरनि 30 नं गरेसर बियाबनि बेन्दोङाव थानाय बेंनाहाटी गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै मुलाम्फा मोनग्राफोरनि लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे मुलाम्फागिरि आरो समाजारि जौगानाय हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिआरनि 30 नं गरेसर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिथाङा बाहागो लानानै बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो बिथांखिफोरनि सायाव बिटिआर सरकारा 4 बोसोर 6 दानाव जौगाथायनि खामानि मावनायजों लोगोसे बिटिआरनि 30 नं गरेसर बियाबनि मोनफ्रोमबो बिथांखिफोरखौ गुवारै फोरमायथिनानै होयो रायजो राजानि सिगाङाव। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो एमपि रेनगारा नार्जारी, एमएलए माधव छेत्री, बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्म आरो तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जानानै थाङो। दिनैनि बे मुलाम्फा मोनग्राफोरनि लोगो हमनाय आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारियाव 10,000निबो बांसिन रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव मोजाङै मोजां जानानै थाङो। হিতাধিকাৰীসকলক আমাৰ ৰাজনৈতিক নেতাসকলে বা চৰকাৰে হিতাধিকাৰীসকলক টাৰ্গেট কৰি বহুতখিনি স্কিম লোৱা হয়। কেন্দ্ৰ চৰকাৰৰ ইমান ভাল ভাল আঁচনি আছে, ৰাজ্য চৰকাৰৰ ইমান ভাল ভাল আঁচনি আছে, আমি কাউন্সিল চৰকাৰৰ বহুত ভাল ভাল আঁচনি আমি লৈছোঁ। এই আঁচনিবিলাক সঠিকভাৱে ৰূপায়ণ নহ'লে যিটো উদ্দেশ্য লৈ সেই আঁচনিবিলাক আৰম্ভ কৰা হৈছে বা আঁচনিবিলাক দিয়া হৈছে সেইটো মানে সঁচা অৰ্থত আমি ইয়াৰ বেনিফিটটো নাপাম। গতিকে ভাৰতৰ অৰ্থনীতিটো আগুৱাই নিবৰ কাৰণে, ভাৰতৰ সমাজখন সুস্থিৰতা আনিবৰ কাৰণে অৰ্থনৈতিক বিকাশটো অত্যন্ত দৰকাৰ। আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ভাৰতবৰ্ষখন এখন বিকশিত দেশ গঢ়াৰ কাৰণে এটা সংকল্প লৈছে। আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ইতিমধ্যে অসমখন ভাৰতৰ ভিতৰত 5খন উন্নত ৰাজ্যৰ ভিতৰত এখন হিচাপে গঢ় দিয়াৰ কাৰণে ইতিমধ্যে মিছন বনাইছে। আমিও বিটিআৰ অঞ্চলৰ 5খন জিলাক সচত খচ মিলাই আগবঢ়াই নিব লাগিব। সেইকাৰণে হিতাধিকাৰীসকলে আমাৰ মেইন, য'ত আমি কোটি কোটি টকা দি পেলাই আঁচনিবিলাক দিওঁ, কিন্তু এই কথাবিলাক তেখেতসকলক অনুৰোধ কৰিবলৈ ৰৈ যায় যে এই আঁচনিবিলাক যাতে সঠিকভাৱে ৰূপায়ণ কৰে। সেইকাৰণে কেতিয়াবা PMOৰ ঘৰ পাইছে, এটা কিস্তি 2টা কিস্তি পইচাটো কোনোবা বেলেগত ব্যৱহাৰ কৰি বহি আছে, ঘৰখন হোৱা নাই। কোনোবা ছাগলী পালন, গাহৰি পালনৰ আঁচনি পাইছে, সঁচাকৈ এইটো ৰূপায়ণ হোৱা নাই। তো সি যদি সঁচাকৈ এইটো ৰূপায়ণ হ'লেহেঁতেন অৰ্থনৈতিকভাৱে আগুৱাই যাব পালে হয়। কিছুমানক আমি হেণ্ডলুম মিছনত বোৱনী শিপিনীসকলক আমি সহায় কৰিছোঁ, কিন্তু কোনোবাই এই তাঁতশালবিলাক বিক্ৰী কৰি দিলে এই কামবিলাক নহ'ব। গতিকে আজি হিতাধিকাৰীসকলক আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে এইটো যাতে সকলো বাস্তৱত ৰূপায়ণ কৰাত তেখেতসকলে কাম কৰে, সেইটোকে আমি হিতাধিকাৰী এই সভাৰ দ্বাৰা তেখেতসকলক অনুৰোধ কৰিছোঁ। হিতাধিকাৰী আৰু শান্তি দুটা বিষয়। হিতাধিকাৰী কথাটো কি হয়, মানুহ অশান্তি কিয় হয়? আমাৰ তাত আগত হৈছিলে জাতিগত বা গোষ্ঠীগত সংঘৰ্ষবিলাকো হৈছিলে। ইয়াৰ মূল কাৰণটো হৈছে চবৰে ওপৰত ভয়, যে মোৰ মাটিটো কোনোবা কাঢ়ি ল'ব নেকি, মোৰ ভাষাটো কোনোবাই মানে শেষ কৰিব নেকি, মোৰ সংস্কৃতিটো কোনোবাই শেষ কৰিব নেকি। যোৱা 50-100 বছৰত মানুহৰ চিন্তাটো তেনেকুৱা আছিলে। গতিকে আজিৰ সময়ত কি হৈছে যে হিতাধিকাৰীসকলক বিভিন্ন আৰ্থিক সাহায্য দিয়াৰ লগে লগে তেখেতসকলে অৰ্থনীতিভাৱে স্বাৱলম্বী হ'ব। অৰ্থনীতি স্বাৱলম্বী হ'লে তেখেতসকলৰ পৰিয়ালৰ ল'ৰা ছোৱালীয়ে ভাল শিক্ষা ল'ব পাৰিব আৰু ভাল সংস্থাপন পাব। তো তেতিয়া আৰু মানুহবিলাকে না চৰকাৰক বেয়া পাব, না এটা মানুহে আনটো মানুহক বেয়া পাবলৈ সময় থাকিব। যেতিয়া আমি দেখিছিলোঁ যে কাশ্মীৰত যেতিয়া খিল মাৰি আছিলে ডিফেন্সৰ মানুহবিলাকৰ ওপৰত, হাৰিয়ানাৰ এজন ল'ৰাই কৈছিলে যে আমি কাম কৰি কৰি ৰাতিপুৱাৰ পৰা গধূলিলৈ সময় নাপাওঁ, ইমানেই কাম কৰিব লাগে পথাৰত, খেতি পথাৰত, দোকানত, আৰু কাশ্মীৰৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে খিল মাৰিবলৈ ক'ত সময় পাইছে বুলি। এতিয়া আমাৰ ইয়াতো আমি সকলো যুৱসকলক, যুৱতীসকলক, যিসকল স্কুল কলেজৰ বাহিৰত আছে, সেইসকলক বিভিন্ন সংস্থাপন দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিব লাগিব। আৰু প্ৰত্যেকটো দৰিদ্ৰ পৰিয়াল, যাক আমি লাষ্ট মেন বুলি কোৱা হয় বা দৰিদ্ৰ অঞ্চল য'ত লাষ্ট মাইল বুলি কোৱা হয়, সেইখিনিক টাৰ্গেট কৰি আমাৰ চৰকাৰী আঁচনিবিলাক 78 বছৰত কেন্দ্ৰীয় চৰকাৰ, ৰাজ্য চৰকাৰৰ বহুত পইচা আহিছে, এই পইচাবিলাক বাস্তৱত ৰূপায়ণ হোৱা নাই। এতিয়া আমাৰ দায়িত্ব হৈছে এইখিনি ৰূপায়ণ কৰিব লাগিব, আৰু এডিশ্যনেলি কাউন্সিলে কিছুমান কাম কৰিলে এই অঞ্চলটো আগুৱাই যাব। नमस्कार। दिनै जोंनि बिटिआर सरकारनि बिथोन बादियै जोंनि गरेसराव बेनिफिसारि
मिड एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस प्रग्राम बे एवारनेस प्रग्रामाव मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा नुजाफैदोंमोन आरो लोगोसे जोंनि राज्य सभानि सांसद मानगोनां रोंगोरा नार्जारि बिथाङाबो नुजाफैदोंमोन आरो बे हाबाफारियावनो मानाव गेदेर जोंनि बारग' आसामनि मन्त्रि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि मानाव गेदेर चन्द्रन ब्रह्म साराबो नुजाफैदोंमोन जोंनि तामुलपुर समस्तिनि मानाव गेदेर MLA जलेन दैमारि बिथाङाबो नुजाफैदोंमोन आरो लोगोसे जोंनि अफिसनि डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ बिथाङाबो नुजाफैदों आरो गासै जोंनि दोलोनि माखासे दैदेनगिरिफोराबो नुजाफैदों बे हाबाफारियाव जेरैबायदि 6,000 जोङो बेनिफिसारिफोरखौ लेंहरनाय जादोंमोन बेबायदिनो जोङो माने जान बाहन माने गारि घोड़ा जों दैथायहरदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि खावलायनाय लेखायै मानाव गेदेर बेनिफिसारि बिथांमोना नुजाफैनानै दिनै जोबोद मोजाङै गाजा गोमजायै माने एवारनेस प्रग्रामा जाफुंसारबाय आरो बेनि थाखायनो गिबियावनो बिटिआरनि चिफ आरो मानाव गेदेर राज्य सभानि सांसद आरो बारग' मन्त्रि आरो माने जोंनि दानि MLA आरो दानि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायदों आरो साबायखर बावदों आरो जिहेतु गोबां मानसियानो आसनिफोरखौ मोनब्लाबो मा राहायै माने बे आसनिफोरखौ मोननो हायो बेफोरखौ मोनथिजोबा बेनिखायनो जों चिफ बिथाङा जेरैबायदि बुंनाय बेबायदिनो बेनिफिसारिबो लेंहरनानै दिनै चिफ सारनि माने बिबुंथिनि गेजेरजों बेखौ मोनथिहोनाय जादों आरो दैदेनगिरिफोरनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौ मोनथिहोनाय जाबाय जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सिङाव लानाय आलारि सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि माने बेबायदिनो जेरैबायदि फिन रोदोमखां गड मिशन माने गुडिल मिशननिफ्राय बायदि मिशनारि सिस्टेमजों लानायनिफ्राय बेक्तिगत भाबै जेरैबायदि आयुष्मान कार्ड प्रधान मन्त्रि आवास योजना जल जीवन मिशन बा थिग बेबायदिनो अन्य रेशन कार्डनिफ्राय माने हमनानै गासै बिथिंखौ मोननायनि राहानि बिथिंखौ लाहोनानै बेवहाय बिबुंथि होनाय जादों आरो बेबायदिनो दिनै जोङो माने फोरमायनो हायोदि दिनै 3 लाखनि बांसिन मानसिफ्रानो न' मोननो हादों प्रधान मन्त्रि माने आवास योजनाखौ आरोखि दा बे हिसाबै गोदो बारा मोनाखैमोन गोदोनि सरकाराव दा जे जोङो 3 लाखआनो मोननो हाबाय दा बिनि बागैबो बैसोमुथि आसनिनि दारै हानि जिथु जेंना जेंसि थानाय बेखौबो समाधान खालामनो हानाय राहायाव लाबोनायखौ जोङो मोनदांनो हादों नुनो मोनदों आरो बेबायदिनो जोंनि बागानमुस्ति एरियायाव थानाय माने सरकारि हाया जेंना जानानै दोङो सत्रनि हा थानायनि थाखाय प्रधान मन्त्रि आवास योजना स्किम बा आसनिखौ मोननो हायाखै बेफोर बिथिंखौ नायनानै मानाव गेदेर चिफ बिथाङा नैबे मासनि गेजेराव समाधान खालामना होनायनि बाथ्रा होदों आरो जोंनि गरेस्वर समस्तिखौ जेरैबायदि माने डिलिमिटेसननि दारै जोङो गरेस्वर बिधानसभा समस्ति मोनबाय बेनि बागैबो जोङो तामुलपुर जिल्लानि सिङाव गंसे माने साब डिभिजन हिसाबै जोङो मोननो थांबाय थादों बेखौ बिथाङा माने फोसावनानै होबाय आरो बेनि बागैबो माने बेवहाय आरोबाव मोनसे बिभिन्न जाति जनगोष्ठिया मिटिं खालामनो हानाय मेल मिटिं खालामनो हानाय आरो अडिट'रियाम हल माने 3 कोटि टाकानि बानायनानै होगोन होननानै घोषणा खालामदों आरो बेनि उनाव आरोबाव जोंनि गरेस्वरनि कलेजनि लांगोनायाव थानाय जिथु क्रिया खन्थानि सिङाव दैदेनजानाय जिथु फिल्ड बेयावबो गोदानै आरो 5 कोटिनि माने स्टेडियाम लुफुंनायनि बाथ्रा होबावलांबाय बेनि थाखाय आङो गरेस्वर समस्तिनि MCLA जानानै बिथांखौ बरायबाय आरो बिथाङा जेरैबायदि सुक्तियाव बुंदोंमोन सान्थि लाबोगोन होननानै दिनै सारि बोसोराव कुनु जाति जनगोष्ठीनि गेजेराव दाङाबाजि जायाखै सान्थिया जाबाय बेनि थाखायनो बिटिआर सरकाराव साकरि जायफ्रा मावदों बिथांमोना कुनु धर्मानि समस्या जायाखै जेरै 39टा डिपार्टमेन्टनि थिका मावदों बे थिकादारिफोरा कुनु माने फैसा मोननायनि कुनु बेयाव माने जेंना जायाखै बिटिआरआ शान्तिपूर्ण भाबै जादों आरो बे हिसाबैनो अनुष्ठान प्रतिष्ठानफ्रा जेरावबो गामि सुबा ओनसोल
संघफोरनि दैदेननायाव हाबाफारिफोरा मोजाङै मोजां जालांदों आरो दिनै 10,000 बेनिफिसारिया नुजाफैनो हानाया सान्थिनि थाखायनो जादों होननानै आं बुंदों। बेनि थाखायनो आफा इसोर बोराइ बाथौनियाव आङो आर'ज गाबदों दिनैनि बोथोर बादि फैबाय थानाय बोथोरफोराबो सान्थि दैदेनलायो बेखौनो खावलायबाय।